kono hambai ini orwo TWF जों बुसकांगो चिनि फाउंडेशन दे खायनानि थांतानि जों orwo मीटिंग आसुक लायका चिनि फाउंडेशन दे हिंखाय बुसकांनि जून नि 6 तारिखआव चिनि फाउंडेशन दे नाय आमि जिनो जों आसुक लायो आरो तंगे चिनि एडवाइजर बोर्ड नि चेयरपर्सन पवित्र भक्ति जमातिया परमगनांजे yang tonggo chini ati jamatia yang tonggo Sharmila Deborma yang tonggo working president Baramganang Monihar Deborma yang tonggo secretary Baramganang Butulokhi Deborma yang tonggo advisor ni members chini Baramganang Mamata Deborma yang tonggo yang chini energy Tripura yang chini Rita Deborma, Sapna Tiria, terus Dinarani Deborma, sini Shibani Deborma, terus tunggu yang siapa? Shiuli Deborma, sing orang sini buskang ni foundation dena tu kok sablai ja, haipana sing apa sini Tripura ni mana ni Mukhyamantri kok samani no जों बेलायखे TWF रक जों अब जाजाग्लिया बेलायखे सेलेंबो अबनो तुइनो तिनि नर मीडिया रंनो जों मारिखा अकक सानानि बागै बेलायखे वाना मासिसा त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्रीनि जे कथा बार्तार मुख्यमंत्रीनि सामुं तामुं नानि ना मुख्यमंत्री ब तामकक सानानि ना खरकसा मुख्यमंत्री दायित्व मानजा त्रिपुरा राज्यनि राजा हाय त्रिपुरा राज्यनि सेरा मंत्री बो त्रिपुरा राज्यनो नायकल नाय त्रिपुरा राज्यनि बरकनो नायकल नाय त्रिपुरा राज्यआव जाहाते गुणगल सृष्टि तांथुं शांति सम्पूर्ण भावे तांथुं अबरकनो नायकल तंनाय जे मुख्यमंत्री अनेक मुख्यमंत्री नुखा फियाबा बीजेपी IPF नि मुख्यमंत्री अबो 2023 नि मुख्यमंत्री नुखा बेलायखे आलगा खाय नुखा बेलायखे जुदा खाय नुखा तिनि मुख्यमंत्री सानानो थांखांखाय मुख्यमंत्री ब राजानो तिनि महाराजा ता हिंदी सामानि महाराजिनि कखनो सानानो थांखांखाय अब इतिहास दं ब अ मुख्यमंत्री महाराजा ता हिंदी हिमानि अब तांगै हिनगना नाकि तिनि महाराजानि इतिहास नो ब सकमरना दा मुचुं बा सकमरना दा नायखना सकमरना नि फासिं दा ब उद्देश्य दा कक साकना आरो चिनि वानसुकमानि फायो फियाबा महाराजा ने कक सानान थाखाय 186 नम्बर राजा चिनि महाराजा प्रदुत विक्रम किशोर मानिक देबबर्मा बनो महाराजा ता हिंदी हिमानि ब आसाय मासे महाराजा बिन थैसे महाराजा नि थै ब अमहायके आजायो तिनि अरबो तिनि माननीय मुख्यमंत्री कौन साना थागा हंकाय बबो माहायके आजाय हंकाय ब बिनि बुदय बिनि वानसुमावनि बुदय बांलादेश नि थै दंगना बिनि वानसुक मानि बांलादेश नि थै दंग बोबाग्रा आजाय मांके राजानि थैबे आजायो तिनि मानिक चिनि मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री मानिक साहा डॉक्टर मानिक साहा ब आजाय मा हंकाय बांलादेश नि थैबे आजायो ब आबोनि बागैनो त्रिपुरा राज्यनि इतिहास न बसिया त्रिपुरा राज्यनि जे ककनो बसिया त्रिपुरा राज्यनि जे 186 नम्बर राजा बंखा ठीक न माजार एग्रीमेंट उमानि परे भारत बाय माजार एग्रीमेंट उमानि परे और वो माजार एग्रीमेंट अमहायकेनि सैजागै दंगो जे राजानि जे वंशर जे राजानि रॉयल फैमिली न राजा हायकेनो बरम मारिनाय भूभाग्रा हिसाबै मारिनाय अमहायकेनो एग्रीमेंट दंगो ठीक न और वो गणतंत्र नीति राज्यबानि चलिनाय फियाबा बरम रिजार्व थानि हिंगा राजा हायकेनो बरम मारिनाय अम हाय खेलाय जदि एग्रीमेंट खायजाक हिंगा ब इतिहास न साइमेनिया तामि हिमालय ब बांग्लादेश नि थैबि गोरोंजाक फियाबा अरतेबो बनो तुलना खायनानि थांगा हिंगाय चिनि एक्स मुख्यमंत्री कचाम मुख्यमंत्री बरमगनां और बिप्लब कुमार देव बाय और मानिक डॉक्टर मानिक साहना जों और जदि कंपेयर खायनानि थांगा हिंगाय और जों साइमानो चिनि कचाम मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव
bobo to Bangladesh ni thibeni kerengja जों साइमानो बांग्लादेश नि थैबेनि गोरोंजा फाइनो बय ब अनेक डिफारेंस तफात दङ बाहाय डिफारेंस सिमहाले दिनै ब फुनिं बाय कक सामानि जों खानाका एबं ब सामान का बुबा ग्रानो बा महाराजा हेकेन बरम रिनानि दरकार नि ब सामानि बेलायके ब महाराजानो बरम बरिनानि दंगो बा तिप्रासारि इतिहास न बसिउ फियाबा बिनि मुख्यमंत्री थाकाकालीन बिनि मुख्यमंत्री तंखुर जों नुखा बिनि कामरंनो नुखा बिनि कार्यकारी न जों नुखा बिनि कार्यकारी ब माहाय हिमाले ब जों अनेक बছर जों एयरपोर्ट न राजानि महाराजा वीर विक्रमनि बुमुंगै मारे नाय जों आंदोलन खायफायो अ आंदोलन खायफायमानि जों सक्सेस ओंखा जे जिनि गोजाम मुख्यमंत्री ब अब बिप्लब कुमार देव ब रोखा एयरपोर्ट न महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बहादुर बिनि मुख्यमंत्री नि समय तेबो नुखा बिनि अबनो जे अ हानि राजवंशनि जे वान सुगैनाय जे बरिमानि तेबो नुखा जों बरमुरा हाथाय कतर रिमानि हाथाय कतर खलायमानि तेबो गंदा सरानो गंदा दैसारक सामानि अमहायके बिनि थानि नुखा फियाबा चिनि माननीय चिनि एक्स मुख्यमंत्री बरमगोनां बिप्लब कुमार देव बिन थानि तेबो नुखा जों ब कक बरबाय पर्यन्त बासन दिउ माने नुखा तेबो नुखा ब सिमिया बिनि बिहि मैडम नीति देव ब पर्यन्त चिनि ट्रेडिशनल ड्रेस कानैनाय चिनि ड्रेस रमो कानो आव अमहायके जदि मिले मिसे तंखां गांगाय जोंबो तो 10 नि ड्रेस कानो बरगो चिनि ड्रेस कानो हायके जदि तंखां गांगाय और त्रिपुरा राज्य शांति श्रृंखला तंखामो फियामा अरवो माननीय मुख्यमंत्री जे डॉक्टर मानिक साहा जे सामानि बुबाग्रानो चिनि महाराजा तारिंनि हिमाने आबो बुंगांगाय चिनि बरग रगनि सेंटिमेंट ऑफ फनांगरिखा चिनि बरग रगनि बखाव खानांमानि कक सावरिखा आबुनि बागै नायता प्रोटेस्ट रैली चलि दंगो जागा वो बिखुब मिছিল चलि दंगो खादमा मिছিল चलि दंगो दिनै जों बुरि रग बाचाइमा फायगा साया हिपानो अबले जों सयजंलिया हिनाय जों दिनै अमहायके नरम रिगिना प्रेस मीट मा खालायगा सानानि मुचुंगो दिनै अरवो ठीक न जों खोनावो जरा खोनावो चिनि महाराजा तारिंदि प्रदुत हिने बुमुं खोनाना खुमानि बुरिबो दंगो चलाबो दंगो तामो आंचलिक पार्टी तामो नेशनल पार्टी खायगांगांनो बुबा ग्रान थां सेजावै नों आ जागा मानानि आबोया फियाबा नरक एक समय कासा कक दंगो सियाल न सियाल जखन सियाल हुलोपुरो नों सियाल याहिने आरो नों गुबुनि रंग रुई तंफान आं सियाल याहिन तंफानो किंतु नों सियाल न बाहायके सियाल न हिंजाक ना हिमाले जखन सियाल हुलोपुरो नों जेसुकपानो आरो रि चुङै दंगैदि नों मा हुलुकनाय आफ्रुनो नों साइमानाय नों बो खरकसा सियाल नैनाय आबुनि बागै जारा ताबु बुबाग्रानो बुमुं खुइ दंनाय र नों नेशनल पार्टी अ फानो तंफुन ताबले खानांनायनि जरा सपायगा हुलुक जुदि नों मा हुलुकनाय कारण अब चिनि इतिहास चिनि लाइबुमा चिनि बरम बुबाग्रा से चिनि बरम बुबाग्रा से चिनि लाइबुमा बुबाग्रा से चिनि इतिहास बुबाग्रा न तुइ से चिनि अरन चिनि मंगांगाय नों आरो बुमुं खुमानि रिक साविनो अ फाननो रिक साविनो दिने अ कग्रबो किजा मिसा नखर फाइमानि फाइगेना नै जों तेबो अरबो जों सन्देह हंगो आबुनि बागै निजे हामजागोने नांगो साकनो हामजागदि एरपर से नों बुइना हामजागि मानाय नों साकनो पयला मा हामजाग्रानाय आबुनि बागैनो जों दिनै बेलायखै जों सेलेंगो बेलायखै दिक कार जानगो स्ट्रंगली बाबे कन्डेम जानगो जों माननीय मुख्यमंत्री न बिनि अककनो बर सानानि उंथुन बिनि अककनो बर साया हंगाय चिनि बुरिरक जखन आंदोलन नंखर थांगानो निनि मुख्यमंत्री नि चेयरफान कलाय थांबानो फियाबा जों साइमानो बीजेपी और 32 एमएलए तैनाय सरकार गठन खाय दङ 32 एमएलए बाय नरक तावान सुगदि ओ 32 एमएलए बाय नरक काहाम करनका सरकार गठन खालाय दङ मानान हनिनाय खरकसा करायमानो खरंनि करायमानो खरकताम करायमानो आप्रो नोंता मंनाय आप्रोके नों सरकार मुख्यमंत्री चाइ माने दे नोंकी मुख्यमंत्री लास्टिंग खालाय माने दे नोंकी बुबाग्रानो अकक साइट दंमानि चिनि महाराजानि ऊपर नों अकक साइट दंमानि नोंकी लास्टिंग खाय माने दे जों साइमानो महाराजा न तेबो लासिमा सिचा खलायनानि नायदों फियाबा
asuk sahasya chini tiprasaro asuk sahasya tiprasaro asuk sahasya bubagrano nung jesepun kiklana nadi jeng bubagrano uno dini kiklana ni rigla ar bubagrano kepo saya bohingla or interliquidated sokpene or saka constitutional relation ungnai hine phiaba or jeng wanchu bine kan ka omahakino wanchu di tiprabasi jong ni thane ang saitongo ngarung thane ang kobong mungaro or bujinani nangnai constitutional relation chabruna hin interliquidated sabrina ni hin যখন অরব ত্রিপুরা রাজ্য যখন কেন্দ্রীয় মন্ত্রী অরব ফাইপ্রো বুবাগ্রানো রিংখা 13 जना एमएलए न रिंखा 13 जना एमएलए न रिंगै नाय बुबाग्रानो रिंगै नाय बस इंटरलिक्विटर हिननि चंगनानि हिन साबले बस कन्स्टिट्यूशनल रिलेशन हिननि हिमले ओके अब तो बुबाग्रा सान्या अब तो त्रिपुरा मथा सान्या ओके किन्तु चिनी महाराजाले महाराजानि थैबाय नाजायो महाराजा हंगे कुबुयो तंगो महाराजा कुनु राजनैतिक रिंगिया महाराजा जदि राजनैतिक रिंखा हंकाय जे और अमित शाह जी जे सामानि 3 दिनेर माथाय नरंनो इंटरलिक्विटर चंगिरि नाय बुबाग्रा साका जे कुबुय कगनो साका जदि राजनैतिक रिंखा ब 3 दिन माथाय इंटरलिक्विटर फाइ तंगो नि महाराजा सागला खामो महाराजा साइरिका बराजा राजाले राजा न ब सयला माव तंगो ब कुबुयो तंगो आबुनि बागै ब सतिक ब कक साका 3 दिनेर माथाय इंटरलिक्विटर चंगनाय नि बाजी ब सकलाया अब हंगाय अमित शाह जी नि कगबाय बाजी सकमासे ताई कैसा हंगाय और वो साजावका 27 तारिख को फाइ तंगो 27 तारिख को फाइलिया आरो ब बुबाग्रानो खेल खायका तैसा साजावका 12 तारिख को फाइनाय हिनाय आफ्रो को फाइलिया आफ्रो का मणिपुर न खनाबला ना मणिपुर गुणगलुं तंगमानि बागै आरो बेजालुं तंगमानि बागै आरो इंटरलिक्विटर फाइनानि को आरो कसाय तंखा हिनि जे सामानि आबो जतनो राजनैतिक बुबाग्रानो तला खिखलायना नायमासे किन्तु जत बरकनो साइमानो जत त्रिपुरा राज्यनि त्रिपुराबासी साइमानो अब गेम थंमानि जों साइमानो किन्तु गेम थंगि कुनु लाभ गरै नरकसे 32 जना एमएलए ओ 32 जना एमएलए बे गेम थंकांकाय नंसि करायनाय किन्तु चेर याकुं कोंसाक लरि तंखा बुआ लरि माहाय किन्तु सरकार बुफोरबो कलायनो अब केब ग्यारेंटी रिमेया सरकार कलायफान थांमानो अमहाय इंजागो ताई कैसा कथंगांकाय और जरा वानजि बसंफानो ताबु नों बांग्लादेश नि थैबाय फानो और करंगै तंथुं माननीय मुख्यमंत्री न सानानि मुजुंगो नों रिनि सिंगै तंखा राजा रावनि थाने रिनि जदि महाराजा और नुआखाली दांगा और रायपुर दांगा जे समय बांग्लादेश दांगा अंगो पश्चिम पूर्व पाकिस्तान दांगा अंगो रायपुर दांगा बाय नुआखाली दांगा 1942 1946 और रायपुर दांगा नुआखाली दांगा अंफ्रु फायै आरो नि बरक निनि हिंदू मुस्लिम बाय हिंदू बांगाली आरो नांलायनाय फाइप्रो राजानो काकति मिनति खलायै जोंनो बानचिरि दिहिनाय महाराजा बरंनो तंग थारिखा चा थारिखा ताबो को तंगुइ तंग खंगांगाय अ बर रवानसुनो नांमानि तिनि माननीय मुख्यमंत्री वानसुनो नांमानि आव तिनि जे महाराज जोंनो और जागारिमा बायसे जों तंगंगांगाय महाराजानि विपदनि समय बजे ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानै तंगंगांगाय बिनि विपदनि जराव जोंबो जानानै नांगो जोंबो हेल्प खायनानै नांगो जोंबो हेल्प खाय जागारि रिखा ताबो गबो बिनि प्रजारावनो तंखायरिनानै बागे ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानै तंगंगांगाय जों सपोर्ट खायनानै बाता हिनि नाय बसे कंट्रोल खायनानै नांमानि बसे सानानै नांमानि फियाबा बसे महाराजा ता हिनि गांगाय अबनो मौसु कथैनो तिसाकाय दूध मासापो बरक कथैनो तिसाकांकाय क खन्ताय मासापो हिमानि अबनो उंगि तंखा आबनि बागिनो दिनि सानानि मुजुंगो दिनि और बरक बुजिया उंगि तंखा जे ताहनेनि जारा बसि आबो किसु संकक्सि जत वानजिया बाक्सा वानजि बुजि जा आव अबो बंनि हा और 186 नम्बर राजा राजत्वनि हा बंनि इतिहास दंगो जों और मा तंगया हिनि नाय बाक्सा प्रश्न खायनाय बाक्सा केलकाताराव थांनाय दंगो हिनि नाय बंनि बिसिंतिनो जों सामार अब हायरखनाव जाय हो जों दिनि डिमान्ड का ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों बुबाग्रानि बिसिंति जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानाय एबं मानायनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड तुबुनानि बागै जों बुरिर कुनु दिन एक कदम फानो जों उकुलग उनस्रुगला जों बुसकांनो आगकनाय जों बुरिर ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै एबं सिनि महाराजानि
महाराजानि लगिबो जों तंगो महाराजाना जुदि चाया हामिया साकांगांकाय जों कोनो दिन चुप तंगला एवं कायसा लास्ट आं रिक्वेस्ट खायो माननीय मुख्यमंत्री जी नों अति सत्तर निनि अ बयान न निनि अ कक सामानो नों रसाय नाहाय आंगांकाय निनि क्वार्टार द थां निनि सेक्रेटारि एट द थांगैनाय जों बुरि रक दरना खाय आबो नों नुनाय हामबाय आसोनो